पहले तो वारियर्स न चाहिँ मेडिया फ्रेन्ड्स न हामबाय और नगो रैली को मंदर खामानि बाङै तब जों रैली खामानि अंखा तब 11 तारिख को जों र गैदारिंग मास गैदारिंग नाय जेखाना चिनि बुवाग्रा प्रद्युत विक्रम किशोर मानिक फाइनाय और नगो किल्ला बागमा कन्स्टिट्युएन्सी नि जत्त र पठंलायनाय जे महारानी चलागानि बर फाइनाय और नगो जों मेसेज रनानै जे ता बोसां एडिस इलेक्शना जों कप्लायिंनाय बाङै जों महाराजानि थानसानि कमना जों जत्त जायगा फिरलाय दङ जत्तना आरो न जारनि वारियर्स मंडप खन्दना जत्तना जवानी चिबाय जाय मीडिया फ्रेंड्स हना हामबाय रगै निरक चिनि कमना चिनि मेसेज न महाराजानि मेसेज न जत्त जागाव सावरायनाय बाङै आंनि अना कय हामबाय सर म ताबो गोसिनि तिप्रासा र थानसा वग्रैखौ बनतै तमा कक सरना सिनि तिप्रासा जों जतन थानसा जों ताबो थानसा ngै दङ जों तिप्रासा थानसा यामा हायकोना कक्रै कोन खा बेल जंनाय ग्रै जों जतन थानसा ताबो बोसां एडिसि इलेक्शन एवं 2028 नि असेंबली इलेक्शन जों कप्लायिंनाय थानसा कप्लायिंनाय तिप्रासा लंगली बोवाग्रा लंगली हामबाय